मैथा गोजा लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नुवाखै मैथा गोजाजों ना खर'जों संसै ना सायगासिनो बिथाङा सायगासिनो थारुनजों ना मैथाजों ना दोननो होदोंमोन आं औ मिस्था टेङा रङा नांजोब्बाय एवनोसै दानिया ना एवफ्रामगासिनो सब गोदान लाबोदों मासिजो कम्पानि आरो मालिदो do not touch hot vessel on glass माने गुदुं बेसादखौ बेयाव दोनो मैथा बाथोन ना खर'जों जा गोथाव जाखायोना आं मोजां मोनो आरोखि ना माने ना गिदिरनि खर'आ टेस्टिसिन जायो आरोखि ना मैथा बाथोनाव ना फिसायाबो गोथाव जायो नाथाय थेवब्लाबो ना गिदिरनि खर'आ माने बांसिन मिलायो आरोखि ना गोखैखौ दानगारो बेनि थाखायनो मोजां मोनो आरोखि ना बरिया जाबाय टेस्टि जाखासिगोन आरो रानहोबावनांगोन एसे टेस्टि हब टेस्टि मिस्था टेङार লগত মাছৰ মাথাই ক'ব না আৰু ইফালে ৰেডি হ'ব কুচু और মাছ হ'ব আৰু এইটো कुचु दिया माছ বনাই আছো হ'ব ৰেডি ऐसे मोर खाना आजिर करने दी भले टेस्टी होइसे टेस्टी देखात किन्तु बेसि ভাল লাগা ना जाखांना फैलायनांबाय प्लास्टिक बागानाव खामानि मावनो थांनो नागिरदों आर'नाइ एसएसजिनि थालिर बागान मैया बारहुंखा बारदोंमोन ना जानो ओमफ्राय बेराफोरा बायजोबना दङनो आरोखि ना ओमफ्राय खानो थांनो नागिरदों जोङो मोसौआ जा उतपात ना बा अबेनिफ्राय नोंसालाय अ গৈ আছো আমি বাগানত কাম কৰিবলৈ गुनाखौनो बायनो रोङिनि नै जोंहानि थानाय प्लास्टिकनि माबाखौनो लाना फैबाय आं नोंथांमोननो माबा बेसाद देखायनि नोंथांमोना रबार दंफां नुदोंना नुवाखै नुदों माखासेयानो नुदों माखासेयानो नुवाखै आरोखि ना गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया रबार दंफांदो मा खालामदों लक्ष्मी बन खनदो रबार बागान गोजा नै रबार दंफां लोगोफोर बियो बि खलथायाव आजावो आरोखि ना बेयाव स्ट्रेट ओरै हालायनानै बागान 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 আহা নাই বাকি কেইটা এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই
फैगासिनो फन हरदोंमोन आं फैगासिनो जोंना माने लोगोफोरा गोजान गोजाननि अबेयाव लायखो बनखौलाय हा अ ओइ अबाव लायखो बनखौ नोंसोरो ओइयाव थांदों नोंसोरो बागानाव एथ' बुरजा गोग्लैदो बादि आयै नै अबस्थाया गाज्रिथार साइनबर्डआबो हेलेंदों ना माथो गोलावथार हनै गोजा गज'नांगोनथ' दानाबा औवाया जि बुरजा गोग्लैखादो बारा एथ' गोसा फैदो आरो आयै माथो बुसोमलायदोबो दंफांखौ ओरै गोग्लैजोबदो थालिर बागाना नै जोंनिया जा गिदिरखा फिथाइबो थायबाय माखासे बारहुंखाया मोजां खामानि मावाखैलै आयै नै थालिर हायथा इयो हायथा जात दैयावबो दासो हरहांदो सान्दुं गोसाथार आफिया लाजिलायदो बाय इजान हरसाय जोंनि ग्रुपनि गाहेला इयो हेड लिडार जोंनि लिडारा इनो गोदाजोब्बाय रुवादखौ लाबो फै आं थुबथाग्राल' बेबो माबादो थांगोन मानसि खोजेना दङ itu kacing belakang jam. Ya kan benar benar lah. Biar banyak dia kudu bedan dengan Nah, itu